साफ्रेबाव होखावना हो होजोबखा स्पिडखौ होजोबखाबाय स्पिडखौ आरो स्पिड गैला फान्थाव आया माबोरै मा जाखो सानना हर जाखो माथो खोमसि खोमसि ओइ जों बेयाव माबोरै सफैखो आरो माबोरै मा जानाय नोंसोर एक्सिडेन्ट जाबाय मा जों एक्सिडेन्ट जाबाय नोंसोर दा मोजाङाव फैबाय दसे आराम लादो नोंसोर नोंसोर बाहेराव ओंखारनो नाङा दसे आराम उन्दुना था जागोन दे सार नार्स आजि समायनाखा बेयावनो उन्दुबाय थानोसै आं न'आव थांला थोद जाम्बा जोबथा जाम्बा बे हस्पिटालसो दा बेलासे जाबानो थांनांगोन जों नार्सफोराबो एसां समायना थायो नालै नायबाय थाथावथावनो थाथावथावनो नोंबो खम नङा दै फान्थाव सिख्लाफोर एदावनायाव बेबो नार्सखौसो नोजोरबाव फैदो गरम साहा लोंदो दिनैलाय मा रावबो गैथारालै दखानावलाय मानिबासो बन्द नामा माबोरै दंलै फान्थाव दंलै मोजाङैनो मा खालामनो उफाय गैया साहा दखानखौनो होलायबायदों आं नोंहासो मोजां जाबाय माला आंहासो बेखार जेरावबो उदाया ये दिनैसो ज' लोगो मोनदों नोंसोरखौ हा बहाथो थायो दा नोंसोर नुथारला माथो बेखायनो दा जों बयबो मोसानांगौ मेथाइखौ रोजाबगोन बिलाथिया दे लोगोफोर बयाबो रंजा बयबो मोसा जिउ थासान्दियाव बोराबलाय दानांज्लाय लोगोजों बयबो खौसे थागोन फोर बयाबो रंजा बयबो मोसा जिउ थासान्दियाव दाना गारलाय साहा दखान होनानैब्लाबो संसार जालांगोन आं जिउ थासान्दियाव लोगोखौ दानागार अनलायना थागोन रंजादो मोसादो लोगोफोर आखाइ हमलाय मिनि खुसि लोगोफोर